आं जेरैखौ थाङा नोंसोर मानो नांगौ? फै जोंजों बेरायफानोबा। हगार! ओइ हगारना हो बिखौ। हगारना होबा मा खालामनो नोङो? ओइ मा होनदोंलै नों ना मोननो लुबैदों? ओइ मा होनदोंलै नोङो फैदो। उठी ओइ खारदो नायगोलै बेटा नोंखो नायगो। जेबोथ' जायासै बिनानावा। ओहो जायासै आदा। गोजोनथों आदा आंनि जिउखौ रैखा खालामनायनि थाखाय। औ दे अब्ला थांदो। दे। रलाय आदा। आदानि मुंखौ खोन्थानो हागोन नामा? अ हागोन आंनि मुङा सोमखोर। नोंनालाय? आंनि मुङा समायना। दे होमबा थांदो। औ दे। समायना बहा थांदोंमोन? आदा आं लोगोफोरजों बेरायनो थांदोंमोन। सोमखोर बहा थांनो? अ आं एसे बेरायनो फैदों। ओमफ्राय समायना नोंलाय बहाथो थांनो? आं लोगोनियाव थांनायदो। गाबोन लोगो हमनो हागोन नामा? औ दे जागोन। दे बिदिब्ला। दे। बा आसल नोंनिया जारौआ जोबोर समायनाथार माथो। दाहाय फाग्ला बिदिनो जायो। दे अब्ला थांदो। दे अब्ला। सोमखोर आं नोंखौ मोनसे बाथ्रा रायज्लायनो लिंहरदोंमोन। मा बाथ्रा समायना? सोमखोर आंनि लाइफआव जेबो खमानो गैया। आदानाव जेरै बियो ओरैनो मोनो। थेवब्लाबो माबा मोनसे गोमाना थानाय बायदि मोनो। नाथाय दा गोमाना थानायखौ दिनै मोनबाय। माने? आं नोंखौ बै समाव नुजेननायावनो बुंनो सानदोंमोन नाथाय बुंनो हायासै। आं दिनै बुंनोसै आइ लाभ इउ सोमखोर आं नोंखौ मोजां मोनो। आंबो नोंखौ मोजां मोनो आइ लाभ इउ टु समायना। थौ थांदोनि समायना। थौ बिदिब्ला। समायना नों आंखौ गारना थांनाय नङाथ'? सोमखोर आं माब्लाबाबो गारना थाङा। आं नोंखौ नागारनो हानाय नङा। आं नोंनि समाय लाना बुङो सोमखोर। अ नों सिरियावसो लाइन मारिबाय दङ र' बसनो खोन्थायनि। ओइ जारौ रलाय। मामोनबा आदा? अ जारौ बैथिं थांबा बोरमा मोनहैगोन ना? अ बिखि थांबा मोनहैनाय नङा बैखि थांबासो मोनहैगोन। थेंक इउ दे जारौ लामा खोन्थिनो थाखाय। जारौनि मुङा मामोनबा अन्ना खोन्थानो हागोन नामा? अ आदा आंनि मुङा समायना ओमफ्राय नोंनि मुङा? अ आंनि मुङा बिरखां। जारौआ बबावबाफोर थांनायदों नामा? अ आंबो बरमायाव थांनायदोंमोन आदा। गाज्रि मोनाबा जारौआ आंजों थांफानो हागोन। थौ अब्लालाय। समायना बहा दङ नोङो? सोमखोर आं बरमायावसो फैदोंमोन। अ फैनो जाथ'वाखै नामा? थांनो जाथ'वाखै आं मोनालांगोन दे सना। औ दे सना दा मोनफैबा फन खालाम। औ दे बाय सना। बिरखां फिसा मा सानाबखो नोंलाय? अ आइ जेबो सानाखै। दहाय आं बरमायाव थांनायाव सासे सिख्लाखौ लोगो मोन्दोंमोन। बेखौसो गोसोखांबाय दों। माबेयाव लोगो मोन्दोंमोन फिसा? आफा नोंसोरनि लोगो मिजिंसार मास्टारमोननि गामियाव लोगो मोन्दोंमोन। मा मुंमोन फिसा? आयै मुङा समायनामोन। मुङा जेरै समायना
मानसियाबो जा समायनामोन वाव अ फिसा समायनासोमोन मिजिंसार मास्टारनि बिनानावा बेनोमोन दे आइ आं दुगैनोसै दे फिसा मा बिमा मिजिंसार मास्टारजों रायलायनोसै नामा दे बिफा फिसाया अकेबानो जोंबो अके दे बिफा आं बारियाव मैगं खायनि दे बिमा आंबो मिजिंसार मास्टारजों रायलायहरनि हेलौ नोंथां मा खालामदो औ नोंथां जिरायनानै दं आंबो माथो खौरांमोन नोंथाङालाय दिनैसो फन हरदोंदि खौरां माने नोंथां जोंहा फिसालाया नोंसा बिनानावखौ मेगन खेबबायनो औ नोंथां बेथ' कुइसनसो खौरां अ नोंथां मालाबा मोजां सम लानानै नोंसानाव थांनोसै दे अब्ला नोंथां दोनथ'लायनोसै दे अब्ला नोंथां नों आंखौ गारना गुबुनजों थांनाय नङाथ' सना थोद जाम्बा नों मानो बिदि बुङो आं नोंनि समाय लाना बुङो आं नोंखौ माब्लाबाबो नागारना गुबुनजों थाङा नों आंखौ फोथाया नामा सना फोथायनायाथ' फोथायो सना नोंसानि न'खरा कि आंनो हरगोन मानो बिदि बुङो सना आं नोंनिनोखा सना आइ लाभ इउ सोमखोर सोमखोर मा जाखो सिखार सोमखोर सोमखोर साला सैमा नों आंखौ सिनाय मोनाखै साला आंखौ आखाइ होग्रा आं नोंखौ सिगाङावनो बुंखादोंमोन नाथाय नों दिनै आंखौ आखाइ थिखांनो होबावा ओइ साला सैमा नों आंखौ मा खालामदों ओइ समायना ओइ हो समायना जेबो जायासै ना ओहो जेबो जायासै नोंथ' जेबो जायासै ना ओहो थौदो थांसै समायना बिनानाव नोंखौ गाबोन समबार मा जाना गावनि फिसालानि थाखाय बिहामजो महरै नायनो फैगोन सना बिनानाव नों गाबोन जेरावबो थांनो मोना न'आवनो थानांगोन आदा नों आंनाव सोङालासिनो बेफोरबायदि डिसिजनखौ मानो लानो गोनां जाखो आं बेखौ जेबो मिथिया नों गाबोन जेराव थांनो मोना मिथिबाय आदा अ नोंथां हाबायाथ' थिग जाबायानो अ नोंथां फैगौ शुक्रबारावनो लानोसै नामा दे नोंथां बिदिब्ला फैगौ शुक्रबारैनो जाथोंसै दे नोंथां बिदिब्ला थांलायनोसै दे नोंथां बिदिब्ला मा समायनानो मबाइला सुइच अफ है
आरे फंबायना मा जादों मान दुखु जेबो जायाखै आदा होमबालाय माथो दुखु जादों नोंहा जेबो जायाखै बुंबायना दे होमबा थांदो दे फंबाय नोंहा मा जामारदों खोन्थानो हागोन ना आंनो आदा नों आंनियाव खनले खनले सोंनायलाय आं खोन्थानोसै खोनासं बिदिब्ला समायना नों आंखौ गारना थांनाय नङाथ' सोमखोर आं माब्लाबाबो गारगोन नङा आं नोंखौ नागारनो हानाय नङा आं नोंनि समाय लाना बुङो सोमखोर आंजों बियो बिदि समाय लादोंमोन आदा दा बियो आंखौ गारना गुबुनजोंसो थांबाय आंजों बियो नंखाय समाय लादोंमोन आदा हगार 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 नै बस लाबोबाय औ लाबोबाय सोमखोरखौ फन हर मा गोदान नाम्बार फैलायखै हेलौ सोमखोर समायना मा जादों हेलौ नोंनि समायनाया जोंनि कब्जायाव दङ समायनाखौ गोथाङै नायनो लुगैदोंबा गोख्रै फै जोंनि आबदायाव ओइ बेखौ जेबो खालामनाङा आं थांबाय दं बेखौ जेबो दा खालाम जा खालामनो गोसो आंखौ खालाम बेखौ हगारना हो एंगारनो आं बेथ' नोंनि बिसि नङाना ओइ होख्लाय ओइ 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 होख्लायजोब्बाय दख' ओइ होख्लाय What? Wait, betan ko. Di.
समायना नों आंखौ मानो खनसेबो कल खालामासै फन खालामासैथ' खालामासै नोंथ' आंनो फोरमायनो हायोमोन लोगो हमनानै खोनासं आंनि बाथ्राखौ सोलों आंनि मबाइलखौ आदाया सेख'ना लादोंमोन आरो न'निफ्राय ओंखारनो होआखैमोन बेबादियाव नोंखौ बोरै लोगो हमनो दे सोमखोर बुं नों मानोथो आंजों नंखाय समाय लानाय दाबो जेबो नंला नों बेफोर बाथ्राखौ दोनथ'दो नों बेजोंनो रुजु रायजो जादो समायना जेबो जायासै ना ओहो जेबो जायासै थेंक्स फंबाय आंनि बिसिखौ बासायनायनि थाखाय ओमफ्राय फंबाय नोंनिया मुङा मामोन अ आंनि मुङा सोमखोर थुदो थांनोसै